खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोनखौ बयखौबो चेनेलाव बरायना लाग्रोनाय जाबाय। नोंथांमोननि थाखाय दिनै मोनसे गोनांथार भिडिअ लाबोनाय जादों। आसा खालामदों नोंथांमोना बे भिडिअखौ बयबो जोबजासिम लाग्रोनानै आं नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों नैबे सप्तानि माखासे स्किमफोरनि बागै गोनांथार आपडेट खोन्थाहरनो सानदों। मानो होनोबा जोंहा गोबां स्किमफोरनिनो बायदि बायदि आपडेट ओंखारना फैदों। जेरै नोंथांमोना नैबे सरखारि फायखानानि फैसाखौबो मोननो हासिगोन बादि। दा बिनिफ्राय सरखारि न'खौथ' नोंथांमोना गोबां मानसिफ्रानो मोननो हासिगोन। दा बिनि थाखाय जोंहा माखासे गोनांथार आपडेट ओंखारना फैदों। दा बेजों लोगोसेनो नैबे अरुणोदय स्किमनि फैसाखौ नोंथांमोना माब्ला मोननो हागोन बादि आरो बेजों लोगोसेनो दंफां गायनायनि जाखिनि जोंहा 25,000 फैसानि थाखाय दासान्दि जोंहा सार्भिस सोलिगासिनो दङ। दा बिनि बागैबो आं नोंथांमोननिसिम आपडेट खोन्थाहरनो सानदों। दा बिनिफ्राय नैबे रेशन कार्डनि जोहै दालि सिनि संख्रि बिनिफ्राय जानाय थावखौ नोंथांमोना माब्लानिफ्राय फ्रियाव मोननो हागोन बादि आं बिनि बागैबो नोंथांमोननिसिम माखासे गोनांथार आपडेट खोन्थाहरनो सानदों। आरो बिनिफ्राय रेशन कार्डनि गोदान एप्लाइ खालामनाय, जब कार्डनि गोदान एप्लाइ खालामनाय, PM किसाननि 2-3थि किस्तिनि 9,000 फैसाखौ नोंथांमोना माब्ला मोननो हागोन बादि, CM ट्रिपल स्किमनि एप्लाइ जोंहा माब्लानिफ्राय जानो हागौ बादि। दा बेफोरनि बागै आं नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों माखासे गोनांथार आपडेट खोन्थाहरजोबनो नागिरदों। दा बेनिखायनो गासिबो नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायनानै लाबानो जाबाय। दा बेनिफ्राय आंनि नोंथांमोननिसिम मोनसे खावलायनायबो थागोरबाय गिबियावनो गासिबो नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाग्रोलायनानै जाहाथे नोंथांमोना बेबादिनो स्किमफोरनि आपडेटखौ नैबे चेनेलनि गेजेरजों मोनबाय थानो हायो। बोथोराबो ओरैबायदि गरम जादों। दा बेनिखायनो आंनि बुंनाया एसे स्पिडद्रायबो जादों जानो हागौ आरो बांद्राय थाब आं नोंथांमोननिसिम बुंफ्लांदोंबो जानो हागौ। दा जिखियानो जाया मानो गरमद्राय नालाय उफाय गैया। आं नोंथांमोननिसिम दायो स्पिडैनो दायो आपडेटखौ खोन्थाहरनो सानबाय। दा गिबियावनो आं नोंथांमोननिसिम नैबे सरखारि फायखानानि फैसाखौ नोंथांमोना माब्ला मोननो हागोन बादि। दा बेखौथ' आं एक्जेक्टलि नोंथांमोननिसिम डेटखौथ' खोन्थाहरनो हानाय जानाय नङा। नाथायबा जोंहा दासान्दि मिटिं जागासिनो दङ नैबे सरखारि फायखानानि थाखायनो। दा बेनिखायनो नोंथांमोना आसाखौ लाबानो जाबाय आरो सरखारि फायखानानि फैसाखौ नोंथांमोना एसे उनाव मोनगोनखौ आसाखौ नोंथांमोना लानो हागोन। गोबां जोंहा मेल मिटिं जागासिनो दङ नैबे सरखारि फायखानानि फैसा सोनायनि बागैनो। दा बेनिखायनो नोंथांमोना एसे दैज' हमनो नांसिगोन। बायदिसिना कारापसन जादों सेन्ट्रेल लेभेलाव, नोंथांमोना बेफोरनि बागै खोनाखादों जानांगौ। स्वच्छ भारत मिशन अभियान बे स्किमनि जोहैसो नोंथांमोना सरखारि फायखानाखौ मोननो हायो नालाय। दा बेनिखायनो बायदिसिना कारापसननि जोङो एसे सिगाङाव खौरां मोननो हानाय जादोंमोन। दा बेनिखायनो नोंथांमोना सरखारि फायखानानि फैसाखौ मोननो हानाय जायाखैमोन। दा बेनिखायनो एसे उनाव नोंथांमोना सरखारि फायखानानि फैसाखौ मोननो हागोनखौ दायो आसाखौ लानो हासिगोन। दा बिनिफ्राय सरखारि न'नि आपडेटखौ आं नोंथांमोननिसिम दायो खोन्थाहरनो सानदों। गोबां मानसिफ्रा माने जोंनि नैबे आसामाव गासै 15 लाख मानसिफ्रा सरखारि न'खौ मोननो थांगासिनो दङ। जायनि एप्रुभेला फैबाय थानाय जुननि 30 थारिखआवनो गोबां मानसिफ्रा मोननो हागोन। मानो होनोबा जोंनि नैबे भारत सरकारा दायो अर्डार हरखाबाय जोंनि नैबे आसाम सरकारनिसिम जेसांखिनि सरकारि न'नि थाखाय एप्रुभेल मोननांगौ दङ एबा एप्रुभेल होनांगौ दङ। दा बेखौ फैबाय थानाय जुननि 30 थारिखनि बिथोराव खालामनो थाखाय खावलायहरनाय जादों। दा बिनिफ्राय जायफोर नोंथांमोननि नामा बेनिफिसियेल लिस्टआव फैखानाय, दा नोंथांमोना सरकारि न'नि फैसाखौ मोननो हासिगोन। मानो होनोबा जोंनि नैबे भारत सरकारा दायो फैसाखौ जोंनि नैबे आसाम सरकारनिसिम हरखाबाय। दा जोबोद मोनसे गोजोनथाव रादाब होननानै बेखौ बुंनो नांगोन। जायफोर नोंथांमोना थांनाय बोसोराव सरकारि न'नि थाखाय एप्लाइ खालामनाय, दा नोंथांमोना एसे उनावनो सरकारि न'नि थाखाय एप्रुभेलखौ मोनजोबनो हासिगोन आरो नोंथांमोननि नामा बेनिफिसियेल लिस्टआवबो फैनो हागोन जुदि नोंथांमोना एलिजिबिलिटि क्राइटेरियाखौ मिट खालामोबा। दा बेथ' जाहैबाय सरकारि न'निया। दा बिनिफ्राय अरुणोदय स्किमनि फैसाखौ नोंथांमोना माब्ला मोननो हागोन? अरुणोदय स्किमनि थाखायथ' जोंहा बायदि रोखोमनि आपडेट ओंखारना फैगासिनो दं। नोंथांमोननिसिम आंनो भिडिअ लाबोना खोन्थाहरगासिनो दङ। जेरै न'खरसेयाव 2 मानसिफ्रा अरुणोदय स्किमनि फैसाखौ मोननो हासिगोन होननानै, जेनेबा बिहामजादायसो मोनगासिनो दङबा बिखुनजोआबो मोननो हागोन। आं बेबायदि होननानै नोंथांमोननिसिम आपडेट खोन्थाहरबाय। दा बिनि अनगायैबो बायदिसिना डकुमेन्टस आपडेशन, बायदिसिना न' फैनानैबो भेरिफिकेसन खालामफैगोन होननानै बायदि रोखोमनि जोंहा खौरां ओंखारगासिनो दङ। दा बिनि बागैबो आं नोंथांमोननिसिम भिडिअ लाबोना खोन्थाहरखांखाबायानोसै। आं बेफोरनि बागै जेबो बुंथ'ला। दा जिखियानो जाया मानो नोंथांमोना फैसाखौ माब्लानिफ्राय मोननो हागोन? फैसाखौ नोंथांमोना आगष्ट मासनिफ्राय मोनगोनखौ 100% नोंथांमोना लानो हागोन। नाथायबा मोनसे खोथा, नोंथांमोना 1250 थाखा फैसाखौनो मोननो हागोन बादि डाइरेक्ट 3000 बिथांमोना खालामना होनाय नङा बादि। दा खौरां बिजोङाव मोजां बेयो ओंखारना फैयाखै। ओरैनोथ' 3000 बेबायदि बुंबाय थादों। नाथायबा आगष्ट मासाव जेब्ला नोंथांमोननिसिम अरुणोदय स्किमनि फैसाखौ सोना हरगोन अब्ला 3000 बिथांमोना सोना हरनाय नङा। चान्सआ जोबोद खम नोंथांमोना 1250 थाखा फैसाखौनो मोननो हागोन बादि। एसे उनावसो नोंथांमोननिसिम 3000 फैसाखौ खालामना होगोना जोंहा आसाया दङ आरो। दा बेखौ आं नोंथांमोननिसिम खोन्थाहरनाय जाबाय। दा बेनिफ्राय दंफां गायनायनि जोंहा दासान्दि
सार्भे एबा जा जोंहा मनिटरिं सोलिगासिनो दं बे जोंहा सोलिगासिनो दङ नोंथांमोना आंनिसिम माखासे माने कमेन्ट खालामना सोंहरदों आरो माथो जोंथिंजाय जायाखै होननानै दा नोंथांमोना टेनसन लाना नोंथांमोननिथिं जायाखैबा नोंथांमोननि जायगायावबो जानो थांगासिनो दङ बहालाय खेबसेनो गासिबो जायगायावनो जाजोबनो बेथ' नङा नालाय दा बेनिखायनो नोंथांमोना एसे सम नेबानो जाबाय दायो लासै लासै गासिबो नोंथांमोननि न'आव थांनानै नोंथांमोना 10,000 फैसाखौ मोननानै मा खामानिखौ नोंथाङा मावखो बेखौ नोंथांमोना देखायनांगोन फट' साफायदों दा बेखौ नोंथांमोना साफायनांगोन एसे उनावनो जायफोर नोंथांमोननिसिम माने थाङाखै एसे उनावनो नोंथांमोननिथिंबो थांगोन दा जेखियानो जाया मानो नोंथांमोना भेरिफिकेसनाव जुदि साक्सेसफुल नोंथांमोना जुदि खामानिखौ मावमारदोंबा 10,000 फैसाखौ मोननानै अब्ला नोंथांमोना नैबे 25,000 फैसाखौ मोननो हागोन दा बेखौ नोंथांमोना आसाखौ लाबानो जाबाय एसे उनावनो देग्लाय बोसोराव गासिबो बेनि खामानिया जाजोबनो हागौ फैगोन बोसोरफ्रावसो नोंथांमोना मोनगोनखौ आसाखौ लाबानो जाबाय 25,000 फैसाखौ दंफां गायनायनिखौ दा बिनिफ्राय खौरां बिजोङाव बेखौ खोनानो मोननाय जादों रेशन कार्डनि जोहै दालि सिनि संख्रि होनायखौ बन्द खालामथ'बाय होननानै बेबायदि खोनानो मोननाय जादों दा बे नंगौना नङाथाय मोजाङै मिथिना मोननो हानाय जायाखै खौरां बिजोङाव होदों आरो दा जिखायानो जाया माने जुदि बन्द खालामोबा बिथांमोना नैबे जुन मासनिखौ बन्द खालामनो हागौ बादि बिनिफ्राय जुलाइ मासनिफ्राय नोंथांमोना मोननो हागोन बादि आरो दा जुदि एबाराव बिनिफ्राय बन्द खालामनानै जेनेबा खालाममारदोंबा आरो नैबे जुन मासाव होनायखौ बन्द बिथांमोना दोनथ'दोंबा एबा बन्द खालाममारदोंबा नोंथांमोना एसे उनाव फ्रियावनो मोननो हासिगोन बेखौ साननानै लाबानो जाबाय दालि सिनि संख्रिजों लोगोसे जानाय थावखौ नोंथांमोना 1 लिटार फ्रियावनो मोननो हासिगोनखौ नोंथांमोना आसाखौ लाबानो जाबाय जेब्लानो होगोन अब्लानो दा बेखौबा नोंथांमोननिसिम खोन्थाहरनाय जाबाय दा बिनिफ्राय नैबे रेशन कार्डनि नोंथांमोना गोबानो बुंहरगासिनो गोदान एप्लाइ जागोन ना जायाखै होननानै जाथ'वाखै एसे सम नोंथांमोना नेनानै थाबानो जाबाय दाथ' बायदिसिना आं खोनादों ओरैनोथ' खोनानाया डकुमेन्टस बायदिसिना बेबादि लांफैदों रेशन कार्डनि एप्लाइनि थाखाय होननानै आं बेखौ खोनानो मोननाय जादों अब्लाबो आं नोंथांमोननिसिम बेखौनो बुंहरनाय जायो एसे सम नोंथांमोना नेबानो जाबाय एप्लाइथ' नोंथांमोना बयबो खालामनो मोनखागोन जायफोर नोंथांमोनाव रेशन कार्ड गैया नोंथांमोना जुदि रेशन कार्डखौ मोनथावनाबा रेशन कार्डनि थाखाय इलिजिबिलिटि क्राइटेरियाखौ नोंथांमोना मिट खालामोबा नोंथांमोना रेशन कार्डनि थाखाय एप्लाइ खालामनो मोनखागोनखा नोंथांमोना एसे समल' नेबानो जाबाय थिग बेबादिनो जब कार्डनि एप्लाइआबो एसे उनावनो जानो थांगासिनो दङ नोंथांमोना एसे सम नेबानो जाबाय जब कार्डनि एप्लाइखौबो नोंथांमोना खालामनो हासिगोन दा अफिसियेलि खामानिफ्रा एसे लासै सोलिगासिनो सरकारा एसेबां माने खामानिखौ मावाखै नालाय दा बेनिखायनो जेसेबांखिनि माने सरकारनि स्किमफोरनि खामानि दा बेफोर जोंहा एसे माने द्रप जानानै दंथ'यो आरो लासै खामानि मावनायफ्रा जादोंबाबो एफा एनैल' जागासिनो दङ दा बेनिखायनो एसे समखौ नोंथांमोना नेबानो जाबाय दा बिनिफ्राय PM किसाननि 2-3 किस्तिनि फैसाखौ नोंथांमोना जुननि 15 थारिखआव मोननो हागोन बेबादिबो खौरां बिजोङाव खोनानो मोननाय जादों नाथायबा बेयो 100% फिक्स नङा दा बेनिखायनो एसे समखौ नेबानो जाबाय जायखिजाया जुन मासाव नोंथांमोना PM किसाननि 2-3 किस्तिनि 2,000 फैसाखौ मोननो हागोन डेटआ दिनैसिमबो गभर्नमेन्टनिफ्राय अफिसियेलि जेबो ओंखारना फैयाखै नोंथांमोना दैज' हमबानो जाबाय एसे सम नेबावदो दा बिनिफ्राय CM ट्रेभेल स्किमनियाथ' जोंहा एप्लाइ खालामनो एसे उनावनो जानो थांगासिनो दङ नोंथांमोना जोंनि नैबे आसामनि बाजेटखौल' जानो होग्रोदो आसामनि बाजेटआ जोंहा जुलाइनि गिबि सप्तायाव जागोननो दा बेनिखायनो बाजेट जाखांनाय लोगो लोगोनो CM ट्रेभेल स्किमनि जा जोंहा 3.0 बे एप्लाइआ जोंहा जानो थांगासिनो दं गासिबो रेडिल' जाबानो जाबाय नोंथांमोना मेट्रिक पास जानायनिफ्रायनो नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन बैसोआ 28 बोसोर मिनिमाम जानाय जानांगोन बिनि उनावसो 28 बोसोर बिनिफ्राय 28 बोसोर जाथारनाय जानांगोन आरो खमथारानो अब्ला नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन सासेयाव 5 लाख करि फैसा होगोन होननानै बिथांमोना नोंथांमोननिसिम रादायखौ होदों दा बिथांमोना 5 लाखखौ होयो ना 2 लाखखौ होयो दा बेखौथ' जों एसे उनावसो मिथिना मोननो हासिगोन दा जेखियानो जाया मानो फैबाय थानाय 5 बोसोराव बिथांमोना 10 लाख लाइमोनफोरनो सासेयाव 5 लाख करि फैसा होगोन होननानै रादायखौ होदोंमोन दा बेनिखायनो बिथांमोना बे रादायखौथ' मावफुंखानांगोन आरो बे मावफुंनाय खामानिखौ जाखिनि बिथांमोना जा रादाय होदों बे खामानिखौ बिथांमोना देग्लाय बोसोरनिफ्रायनो मावफुंनांगोन अब्लासो बिथांमोना हागोन दा बेखौ आं नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों खोन्थाहरनाय जाबाय दा बिनि अनगायैबो बायदि रोखोमनि जोंहा आपडेट ओंखारना फैदोंमोन स्किमफोरनि दा बेफोरनि बागै आं नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों खोन्थाहरजोबनो हानाय जानाय नंला बोथोराबो जोबोद माने गरमथार नै बुंनायानो आंना माने थाबथा थुबथा बोरैबासो जालायलांबाय आरो बांद्राय स्पिडद्रायबो जालायलांबाय खोमा हमनोनो हास्लाबलायलाङासै गरमजों माने मा ओंखारलांखो खुगानिफ्राय बेखौनो हमनो हालायलांबावासैसो आरो दा जेखियानो जाया मानो आं नोंथांमोननिसिम आपडेटखौ मोजाङैनो खोन्थाहरबाय बायदि आं साननानै लाबाय नोंथांमोना दायो बयबो भिडिअखौ मुक्सआव कमेन्ट खालामबानो जाबाय जुदि नोंथांमोना माबाफोर स्किमफोरनि बागै सोंनांगौ दङबा बे भिडिअखौ नोंथांमोना बयबो शेयार खालामनो हादो आरो आंनिया बुंनाया माबाफोर गोरोन्थि जालांबायबा नोंथांमोना बयबो आंखौ निमाहा होगोन होननानैबो आं आसा खालामनाय थाबाय दा बेखिनियानोमोन गोजोन्थों